आच्छा कंकन भाई माजों जाबोखोब्रा? ओइ दाखालिनि खुसिया गोरान दंमोन सबायजों संना जाबाय बेखौनो। ओमफ्राय नोंसोरलाय मा ओंख्रि जाबोआ? जोंना औवा मेवाइजों बयलारसोमोन। जेबो गैयालै मैसो बेदरसो। बाब बोथोरफोरालाय मासि गरमलै। ओइ आसुगुर मा खालामबाय दंब्रा? दं ओरैनो जिरायना। फै दसे जिरायफैब्रा। नोंलाय बहाथो थांनाय? है मोसौ दोस्लायनो सानदोंमोन बै फोथाराव। थांखु जानो नामा नोंथां एसे? है बिथिंनो जिरायनोसै आं। दाखालि लावगाया जोंखौ जाबायदि जावबायना। आंबो नंमारगौ सानना जाबायसा खारदोना। जावदोंब्ला माथो मानसिफोरनाव दो लानायानो गैया माथो। खदालजों जावाखैब्रा दाखालि जोंखौ लावगाया जिबायदि थगायदोंना। ओइ नोंसोर मा समा नायगासिनो भाइरासनि बोथोराव? भाइरास? बहा भाइरास? बोरो? आंबो मास्क लादों नुवाखै? भाइरासआ बारानि सायाव बारा जागासिनो। नोंसोर मानो ससियेल डिस्टेन्स मानियाखै? मा ससियेल डिस्टेन्स बेलाय? जों बेफोरखौ मिथियालै। अबेनिफ्राय फैलायखोब्रा कर'ना भाइरासआलाय? है नोंलाय जोंखौलाय जाख'ना फबखोब्रा? नोंसोर हले पुलिस फायनांगौबा सेस जाखाजोबगोन हले। है फैमारदोंसो नामाब्रा? पुलिस गारि गाबनाय खोनादों। ओइ नंमारगौ नामालै? हाबाब मानो खारखो? ओइ नंमारगौसो नामालै? फै आं खारनोसैलै। आं हले गिया दे कर'ना भाइरासखौ। है फैमारदोंसो नामाब्रा? है आया बारासो गाबदों। आयु बुलिसाय दै। ओइ जालालै। ओइ पुलिस। बिदिसो जादों नामा? औलै बेखौ मोनबा पिस गोदानासो सारिगोन। फालाखौ मोनबा हख्लायथारनांगौलै। औलै होख्लायथारनांगौ बेखौ। औलै सालाखौ हख्लायमारनांगौ। आंनाथ' बेदानानो सेस जाबायमोन। आंथ' गिना कमलखौल'सो उन्दुना थादों। साननैसो जादों बाहेरावनो ओंखाराखै। खिनो हासुनोबो ओंखारासै आं। औलै नोंखौ नंमाराखैमोन साननैयानो जाबायमोन। न'निफ्राय ओंखारमाराखैमोन नामाब्रा नोंलाय? ओंखारमाराखैमोन आं साननैसो। ओइ जाजोबदोलै आं ओंखामखौहाय ओंखाम जानो थांसै आं न'आव। आसोला गिमारदोंमोन खोमालै बेनिखायनो साननै मानि न'निफ्राय ओंखाराखै। औलै ओइ जालालै खिनो ओंखारथारबाय आंखो। ला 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 ओइ सोरथो फन हरलायखोलै? माथो आंनि लावगि सनासोलाय। हेलौ मा खालामदों सना? आं खिबाय दंलै सना। नोंजों फनबो रायलायबाय दं। सना खियाखै र' दुगैबायसो दं। दुगैयाखै सना जबायसो दं। खोब गन्थं गोलावखाय माखौबा लाजिदो।
लाजियाखैलै सना खिनो बोलोनासो माबा माबि बुंफ्लांदां दे दोनथ'नोसै दा फन हरबानो जाबाय साला गोसोथोनाय थाब्लानो खिनायबो मिथिया मानायबो मिथिया साला फन हरबाय थायो आंनियानो जादों नालै खिनायाव मबाइल लानाय Sedibra, litringo si tan sini kali pro. Sur sedibra, ada si kijing nama badau ni salah kau. Oi, itu basur le. Oi, salah nungso. Hui, salah sini karam pro. Dan channel masih gisau padam debra mau terus nana channel matu. Hui, माथो सिमांसोमोनलाय बेखौनो मोगथांसो सानदोंमोन आं नों माथो दाखालि गरम सोरांमोनखौ जावदोंनो जावनायालाय जावाखैमोन आंबो पुलिस गारि गाबनाय खोनाबायना ओंखाय होबाय आंबो फैथारदों सानना खारनाया बिदिसो जादों बिसोर साथामा खिन्थु नोंखौ लोगो मोनबा पिस दानफ्लेना जानो ओंखारदो नायनिथ' आंबो बिसोर माबायदि पिस खालामना जायो आंलाय थगायसोला नोंथाङा बुजानाय बायदि बुजा मारसिगोन नामालाय Oi, भाई. मा सानखो जेबो सानाखै मानसियालाय आं सोंथायनायखौ गिबायसो नामाब्रा सालाखौ एसे जावबावनि नों बिसोरखौ मानो थगायना लानाय नोंथ' दिनैनिफ्राय गामियाव ओंखारनो हानाय नंला हायोब्लाथ' नों न' सिङावनो थाबाय था धै बिसोरखौनो गियोनालै आइया आं माबासो बुंफ्लांबाय नामा बिसोरथ' मानसिफोरासो बिसोर आंखौ पिस खालामनाराथ' ओइ भाइ थांसै थौ लकडाउननिबो दिन मास्कबो लायाखै पुलिसफोर लोगो मोनबा माबा दामजागारगोनसो दान मोनसेनि उनाव सुदेमस्रि आरो कंकनजों लोगो हमज्लायो सना आंखौ मानो लिंहरामोन नों मिथिखाया आरो सना आं नोंखौ लोगो हमनो लिंहरबा मा बेसाद बियो थै बायदि दानाबा मा बेसाद दख'ना नामा औ थै बायदि दानाबा माबायदि सिख्ला बुस्थुनांगौ माबायदि सिख्ला बुस्थुफ्लांगोनलै आंलाय हा बेसांनिथ' नांगौ सना माबा 12,000 ल'बानो जागोन सना साला आं सानथाम मानि जाबाय जौ लोंनो मोनिया आरो नोंनो 12,000 लांगा होबावगोन जागोन दे सना माबा आरो मबाइल रिचार्जबो जोबसिगौमोन सोनो फैसा नांगौमोन ओइ होसोलै आइडिया सनायाथ' बावगारनो समाव दंखायो लावगा होसो जानायखौनो पुलिस होसोदों होनना लाना खारनांसिगोन नङाबा जानाय नंला मा सानखो सना मा सानदों नङा सना मानसिफोरा खारसोदों पुलिसफोर होसोदों खोमा थ' जोंहाबो खारनोसै र' सना मा सानदों नङा सना मानसिफ्रा खारसोदों पुलिसफोर होसोदों खोमा थ' जोंहाबो खारनोसै आंथ' गिनानै सानथामसो ओंखारखायाखै न'आव 나이공났어 그러니까 스타트 헤이 로제키 붕붕붕